बै खेबसेनि बायदि जाबालाय थागोन होननानै थाया होननानै फैफिननाया गिनायबो मोनफ्लांलाय लाङोलै आङो बिदिबा। एबार बेफोरबायदि जायाथ' खामानि मावनो थांथारसिगोन जाम्बालाय। जेनेबा गाबोन थांगोन होनना बुंदोंना आङो नोंखौ समफोर लिंनोसै। खामानि मावनो थांथारसिगोनबालाय मोजाङानो जागोन देनाय। नोंखौ जानो लुबैबानो थांनो हागोन आङो। ओमफ्राय नों आंनो मा होगोन? नोंनो मा नांगौ बेखौनो होनोसै। बा नोंनिया जुदि हौवाया गोजानाव खामानि मावनो थांनो ओंखारमारदोंबा बेसेबा सान्सानो सान जामारगोनलै सना। आंबोथ' बेखौनो सानै सानै बेसेबा खुसि। बै खेबसेनिखौ गोसोखांबाथाय एसे गिखांनाय मोनोलै सना, नों मिथिगौना? थेवब्लाबो दा एबारो खामानि मावनो थांथारसिगोनबालाय जेबो गिनांगौनि खोथा गैला आरो ना? ओहो, एबार जेबो गिनांगौनि खोथा गैला। दे जेबो बादा होनांला, थांनो नागिरदों थांनो हो नोंनि हौवाखौ। नोंना हौवाया गोजानाव खामानि मावनो थांबासो जों फ्रि जानो मोनसिगोनलै। औ मोनसिगोनथ', बेखौनोथ' आं सानगासिनो दा माला थाङो। गाबोननो थाङा होमबा? बेनोथ' दा गाबोननो माला जायो, समफोर नोंखौ माला लोगो मोनगोन। माला अननो मोनगोन नङा होमबा? जानो लुबैना दंखायोलै नोंखौ सना। इउ बाला मानसिखौनो बेफोरबायदि जानो लुबैथारबाय होमबा? दे मोनजासिगोन दे, समफोरनो मोनजासिगोन। सैमानि जात साला नोङो सिरि सिरि खोनासंखंबाय थादो आं रायज्लायनायखौ। गब्दा नों सोरजों रायज्लायबाय थायो? नोंनोलाय मानो नांगौ? सैमानि जात साला, आंनिसो गोसो सोरजों रायज्लाया नोंहा मा जादों? आरो आंनि रुमाव हाबनानै बेफोरबायदि सिरि सिरि खोनासंखुमाबाय थानाङा दे मैनास्रि, नङाबा खिन्थु दिगदार दं बाथ्राया। खार बेनिफ्राय। थांगोन दे आङो, नाथाय नोङो सोरजों रायज्लायबाय थायो? सोर हिनजावजों रायज्लायबाय थायो नों गब्दा? मा होनदों? हिनजावजों रायज्लायो आङो? नोङो साला आंखौ सोख खालामदों। नों रायज्लायमारो, आं मालाबा खोनायो। अरे आंनिसो गोसो होनदोंना, आंनिसो गोसो सोरजों रायज्लायो रायज्लाया। नोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गोनांथि गैया। मानो गोनांथि गैया गब्दा? आङो नोंनि हिनजाव, नोङो आंनि हौवा। आं थाखानायनि उनावबो जुदि नोङो गुबुन हिनजावजों रायज्लायोबा आं दुखु मोना नामा? ओइ, बारा इमसनेल जाना दिन्थिनाङा दे आंनि सिगाङाव। दानो जोगासिनो जोनानै बिरफागोन मिथिबाय? थां बेनिफ्राय, खामानिफोरा मावै थां। मोसौनो गांसो हाबायना हायाखै नोङो ना ओरैनो थाबाय दङ दहायनिफ्राय? आरो खोनासं मैनास्रि, आंनि रुमाव हाबफैनानै सिरि सिरि बेफोरबायदि खोनासंखबाय थानाङा दे। नङाबा खिन्थु आं नोंखौ ओरैबायदि दामगोन। थांगोन ना थाङा नोङो बेनिफ्राय? नों एसेबां बेफोरबायदि जालांबाय, आंनि फारसे एसेबो अननाय गैमारा नोंहा गब्दा? आफा, थांगोन ना थाङाखै नोङो? नोंखौ अननाय फैगोन आङो ना नोंखौ साबुत होनांगौलै? मा जातनि हिनजाव साला, माबायदि जाम्बि हिनजाव बियो? दानि जुगाव एसेबां जाम्बि हिनजाव गैयालै रावबो। एसेबां बुजानानैबाबो मानो थायो बियो? मानो आंखौ नागारा? दाथ' आरो आंखौ मोनथिबावगोसो। थेवब्लाबो आंखौ मानो नागारना थाङा नोङो? जाम्बिसो बियो, जाम्बि। बाद होले बेनि बाथ्राखौ सना, जेखिजाया समफोर फैथारदो। औलै सना, माथो खालामबावनो, बे सासे हिनजावाना ओरैबायदि जाम्बि माने जाम्बि नङा खोमालै, माने धोनिखाय थांनो गोसो जायाखै बियो। हाजार माने खास्थि जानानैबाबो थागोन बियो। माने सम्पतिखौ मोनगोन होननानै थाबाय दं बियो। बेफोरबायदिनो खोमाहाय बाल। नङाबा मायबा दे, एसेबां बुजायो आंजों, एसेबां माने आरो मा मोनथिगौना? बिनो ना बेदर लाबोबाबो होआ, हारा नायनाल'सो होयो। नाखौबो सुल' नायना होयो। ओरैबायदि माने बेखौ टर्चार खालामो जोंफोरो, थेवब्लाबो माने नागारना थाङा। नुदोंना माबायदि मानसि? माबोरै गाबज्रिदों दा आङो? बिबारि आब'! बिबारि आब'! माथो रावबो गैया नामायो? बिबारि आब'! बिबारि आब'! मोस्रोम! टिल्लु! सोर जाखो बेलाय? सोरमोनबा? माबा मोना गैया नामा? बिबारि आब' मोना, टिल्लु मोना गैया नामा न'आव? बिबारि मोनाथ' हाबा जाजोब्बाय, ओमफ्राय टिल्लुआ आलासि जानो थांदों। मा? हाबा जाजोब्बाय बिसोरो? औ, हाबा जाजोब्बाय। ओमफ्राय नोङो अबेनि जाखो? आङो बिबारि बिमायनि फिसाजो, जमुना। नंमारगौना नंमारा जाखो? माथो बिसोरलाय सानसेबो नाम लाया बिनि?
ना थगायदोंसो फन हरनानै सोंनायनायनि र'। ओमफ्राय टिलुआ माला फैगोन? बियो दायो फैगोन खोमा। हाबासो जाजोब्बाय होनबा बिसोरो ओमफ्राय फैया नामा न'आव? फैयो। नोङो बिसोरनि असे बिमायनि फिसाजो जायो नामा? औ असेयानो, नाथाय थांलाय फैलाय गैयामोन। आगोललाय दंमोन, नाथाय गेजेर ससेयाव थांलाय फैलाय गैथ'वामोन। बेनिखायनो बिसोरनि हाबा जानायखौबो आं मिथियाखैमोन। नोंनियाव बिबारि आब'नि नाम्बारा दङ नामा? दङबा फन हरनानै बुं जमुनाया फैदों होननानै। र'। हेलौ। बिनानाव, नोंसा आमायनि फिसाजो दङनो? औ, मा जादों? नोंसानाव फैदों नोंसोरखौ नागिरनानै। जमुना ना? औ, जमुनानो। जमुनाया दिनै जोंहानाव फैदों? औ, बिबारि आब', आं दिनै नोंसानाव फैदों। आब', रावबो गैला आंहा नोंसोरनि अनगा। मा? आमायालाय? आफाया गैला। मा? आमाया गैला? नोंलाय मानोथो खोन्थायाखैमोन? बै समाव आं नोंसोरखौसो गाज्रि सानबाय थायोमोन आब'। आइखौ नोंसोरनि थाखाय थैदों सानबाय थायोमोन। नाथाय आइयासो गाज्रिमोन। दासो मिथिबाय आङो, दिनैसो मिथिबाय। आंहा रावबो गैलालै बिबारि आब'। आफायाबो गैला, गावनि जिउखौ फोजोबना लादों आफाया। मा? आमाया सुसाइड खालामना थैबाय? माबोरै बेफोर जानो मोननाय? बोरै जाखो? जेबोखौनो मिथियाखै जोंफोरो। नोंथ' खिन्थानो हायोमोन ना? आमाया थैलायलांबाय, थेवब्लाबो नों खेबसेबो खबर होआसै जोंफोरखौ। एसेबांथ' गाज्रि सानबाय दङमोन ना जोंफोरखौ नोङो जमुना? आब' आंखौ निमाहा हो। आब', आंहा रावबो गैला। आं नोंसानाव थानो फैदों। आब' नों जेरावखि गैया मानो फै। नोंसोर माथो हाबा जाजोब्बायनो। थेवब्लाबो दिनै फैनाय आब'। आं बेसेबा आलाय-सिलाय जाना दङ। आंखौ नोंसानाव लाखिदे। दाथ' नोंसोरबो गैला। टिलुआबो आंखौ लाखिगोन ना लाखिया? आंखौ लाखिनो थिनदे, आंहा रावबो गैया। आब' अननानै फैना नोङो, फै रायज्लायनो। बोरै बेफोरबायदि जानो मोनखो? खेबसेथ' नोङो खबर होमोन। आमायखौ नुनायानो थासै जोंफोर नायनो थांगौमोन ना? आनैयाबो गावनि गोरोन्थिनि थाखायनो थैबाय, आमायाबो थैबाय। नों दा हारसिं आलाय-सिलाय जाया मा जानो देनाय? नों आरो जोंफोरखौसो गाज्रि साननानै जोंफोरखौसो गाज्रि मोनबाय थायोमोन। हाजार गाज्रि मोनबाबोथ' नोङो खेबसेबाबो खबर होनो हायोमोन ना? औ आब', गोरोन्थि जाबाय। फै आब', फै। दे, आङो दायो थांगोन दे। दा आरो थांनो होननानैबो थांनो हायाना? आङो ओंखाम संगासिनो। थेवब्लाबो दायोबाबो फै आब' सोलाबबाथाय। दे, आङो थांगासिनो। मा, टिलुआ अबाव थांदों? न'आव गैया होमबा? गैया। दे, नोङो जिरायना थाथ'नाय। आङो दायो थांगोन दे। आरो ओंखामफोर जादोंना जायाखै? रामोनदानियाव बिनानै जा। जानायखौ दोनथ' आब', सिगाङावनो नोंसोर फैग्रो। दे, दायो बेलासि थांगासिनो दे आङो। रामोनदा, जमुनाखौ जनो होनाय। औ, जागोन दे। दे होनबा जमुना आगै, आङो ओंखाम संग्रोनोसै। ओंखाम संखांनानै जानानै थोरसि सुखांनानै थांगोन आङो। औ आब', फैथार दे। दे, जागोन दे। दोनथ'। दे। थौ न' सिङाव। न' सिङाव? आं थांथ'आ दे, आब'आ फैग्रोथों। दानो मोनफैया दे, बिनिया न'आ गोजानाव ना, गोबाव जागोन बिनिया। न' सिङाव थौ, जिरायथां। नोंबा माबायसै? नोंबा आरो सोरो? आं गियो। नों आंखौ जेरै सानदों आं बेफोरबायदि नङा। नोंनि साननाया एसे गोरोन्थि जादों बिनानाव। थेवब्लाबो फोथायनो हायाखै आं रावखौबो। दानिया गिग्रा जाबाय आङो। नों सोरो? अबेनि? आङो रामोनदा, बिसोरनि न'आव खामानि मावनो थाफैदों। आं न' सिङाव थांथ'आ दे। आं दानिया सेंग्रा मानसिफोरखौ, जिखिजाया हौवाफोरखौनो गिग्रा जाबाय आङो। लागिबा टिल्लु फंबाया फैग्रोथों। आरे, नों जेरै सानदों आं बेफोरबायदि नङालै बिनानाव। बयबो बेफोरबायदि जायाथ'। दे, थेवब्लाबो नोंनि गोसोसै। र', आङो सियार लायनि होमबालाय, नों बाहेरावनो जनोबा? नांलाया दे सियारबो। आं बेयावनो जिरायगोन, फाखायावनो जिरायना थागोन आङो।
बिबारि आब'आ फैयागौलागै आं बेयावनो थागोन। आं गिग्रा जाबाय, गियो आङो। मायबा नङा मायबा जादों बेजों, नङाबा आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुङामोन। ना सोरबाफोर बेखौ गाज्रि नोजोरै नायदोंमोन ना मायो, ना मायबाफोर, औ बिदिबो जानो हागौ। बेनि थाखायथ' बियो आंखौ बेफोरबायदि सानदों, माने शक जाना थाबाय खोमा। दे जेबो नङा दे, आं गाज्रि मोनाखै। दे होनबा बिनानाव नों बेखिनियावनो जिरायना थाथ', आंहा एसे खामानि दङ। नोंबो आरो आंखौ गिदोंबालाय। औ गिग्रा जाबाय आङो, नोङो गाज्रि मोननाङा दे आदा। माने आं मा होनना बुंबावनो, जेखिजाया आं गिग्रा जाबाय। नोङो बेफोरबायदि नङाबो जानो हागौ देनाय, थेवब्लाबो फोथायनायानो गैला। दे जेबो नङा दे, आं जेबो मोनाखै। हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं नोंखौ गाज्रि सानखादों डाइरेक्ट। नों नङाबो जानो हागौ, थेवब्लाबो आं सानबाय। नों गाज्रि मोननाङा दे। मोनाखै दे, आं बुजि मोनो। दे नों बेयावनो जिरायना थाथ'नाय, आङो नोंनि थाखाय साहा फुदुंना लाबोनि। ना आं फुदुंनाय साहाखौ लोंनोबो गिगोन? नांथ'आ दे दा जेबो। बिबारि आब' फैबाथाय ज'नो लोंगोन। दा जेबो नांथ'आ दे आदा, नों गाज्रि मोननाङा। दे जागोन दे। गोसोआव गिनायल'सै। निजिनि बिमादैनि हौवायानो, आदायानो जुदि आंखौ गाज्रि नोजोरै नायो, आरो नोंसोरथ' गुबुन मानसिबावसो। मिथिगौ आङो बयबो बेफोरबायदि नङा होननानै, थेवब्लाबो गोसोआव दा गिनाय फैयो। आंखौ निमाहा होबानो जाबाय। आब'आ थेवब्लाबो दि फैनो ओंखारदों। आंखौ गाज्रि मोनाखै आब'आ। माला मोनफैयो दा आब'आ? माला रायज्लायनो